हेलो फ्रेंड्स, बे भिडियोआव नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना जुदि कोविड-19 नि भेक्सिन लाखांबायबा नोंथांमोना माबोरैहाय सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनो हागोन। बिदिब्ला बे भिडियोखौ जोबजासिम नाय आरो दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे घंटी सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान नटिफिकेशन नोंथांमोना मोननो हायो। बिदिब्ला जोङो माबोरैहाय सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामगोन। बिदिब्ला नोंथांमोना नायदो, आं बेहाय क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामदों। नोंथांमोना गुगोलखौबो ओपन खालाम नङाबा क्रोम ब्राउजार, बेहाय आङो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामबाय। बिदिब्ला बेहाय जोङो सार्च खालामनांगोन। नोंथांमोना बेहाय नुनानै मोनदों cowin.gov.in बेहाय जोङो बेबायदि लिरना होब्लानो जाबाय। बेनि उनाव जों बेफोरबायदि नुनानै मोनगोन। जों बेहाय नोंथांमोना जुदि भेक्सिन लाखांबायबा बेहाय जोङो नुनानै मोनदों नैबेहाय रेजिस्टार साइन इन बेहाय जोङो क्लिक खालामनो नांगोन। बेहाय जोङो क्लिक खालामनायनि उनाव जों बेहाय नुनानै मोनदों इन्टार इउर मबाइल नाम्बार, जितु जोङो मबाइल नाम्बार होदोंमोन, जितु भेक्सिन लानाय समाव जितु मबाइल नाम्बार होदोंमोन बेखौ जों बेहाय इन्टार खालामनो नांगोन। बिदिब्ला आं बेहाय इन्टार खालामदोनि। बिदिब्ला आङो बेहाय इन्टार खालामबाय। बेनि उनाव गेट अटिपि, जोंनियाव 6टा अटिपि फैगोन। बेहाय जों गेट अटिपिआव जों थुनो नांगोन। बिदिब्ला जों गेट अटिपिआव थुनायनि उनाव जों बेहाय जोङो जितु मबाइलाव 6टा नाम्बार फैगोन अटिपि, बेखौ जों एन्टार अटिपिआव जोङो थुनो नांगोन। बिदिब्ला आङो नायदोनि। बिदिब्ला आं बेवहाय आंनि जितु अटिपि बे अटिपिखौ आङो होबाय। होनायनि उनाव बेहाय नोंथांमोना नुनानै मोनदों भेरिफाइ एन्ड प्रसेस, बेहाय जोङो थुनो नांगोन। बेफोरबायदि नाम फैगोन, नोंनि नाम फैगोन, बेहाय रेफारेन्स आइडि फैगोन, बेहाय सिक्रेट कड बेफोरबायदि फैगोन, बे नोंनि एआर फैगोन, बे आधार कार्ड आइडि बेफोरबायदि फैगोन। फैनायनि उनाव नोंथांमोना बेहाय नुनानै मोनदों सिंथाराव, बेहाय नोंथांमोना सिंथाराव नुनानै मोनदों सार्टिफिकेट, बे सार्टिफिकेटआव जोङो बेहाय क्लिक खालामनो नांगोन। जेब्ला जों बेहाय क्लिक खालामगोन अब्ला बेहाय डाउनलड जागोन, नोंनि जितु सार्टिफिकेट डाउनलड जागोन। बेखौ नोङो बेनिफ्राय नोङो माबायाव कम्पिउटाराव नोङो प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेखिनियानो जितु प्रसेस। बिदिब्ला भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।